ओइ बुदां मा मावनानै जाबावब्रा बेखार मोनथारबायलां। माथो मालाय बिटिसिआव दरखास्त' लाखिलाबाय थादोंनो बावनो नंगौसे हैसै। नों दरखास्त' लिरनो रोंगौ? आं रोङा मा कम्पिउटार बुहोगोनब्रा सोरखौबा आदा बथलसो लोंहोनानै आरो ए आंनि जिअ मेदामा ए बेयो बिराद साहस दं सोरबा अफिसारखौबो जागोन ओरै खालामनानै माबा मोनसे बुङो। लिंलांनांगौ होनबालाय बेखौ। हाबाब बिदि नायनाय साइस बायसो। जों हाबनो हागोन ना सार? औ हाबो। फैदो। नों हरदो नों हरदो। मा बेलाय? सार नैबे जों साथामनि दरखास्त'मोनलै जोंनो स्किम नांगौमोनलै सुइस गेट बानायनो। गामिनि मानसिया जोंखौ गामिनि दुब्लियाव दैयानो हाबथारला होननानै नोंसोर दरखास्त' हैदोलै एम्फौनो होननायखाय जों होफैदोंमोनलै। हरदो। हरदो औ सार अन्नानै हरथारदो सार। थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना। नोंसोर स्किम मावनो रोंगौ नामा? रोंगौ सार जों मेरला मोजां मोजां खामानि मावना होयो। दाखालिबो जों बिसमुरियाव मावदोंना कालभारखौ। रोंथारगौ जों सार बेबायदिखौ गोबां मावबोबाय। हरथारदो सार नों जेसेबां हायो एसेबां हरथारदो। जों गोरा गोरा मावना होथारगोन सार। थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना होनदों ओंखारलां माबार। खामानि मावा दामानि मावा खालि स्किम खामानियावबा गैया। नोंखौ साला लामायाव नायगोन आं बोरलाजों गावनो हायाबा मानसि नङा आं। नायखा नै दाउला आंजों बाराब्ला मोजांब्लासो मोजां मोजां नङाब्ला। बर' अफिसारफ्रा गासिबो बिदिखालै थाखा जाग्रा। फैदो बेफोरखौलाय मा? बुजिया सोमजिया मा जातनि मानसिफ्रा बिसोरलाय। निजिरा बिफा। दोद आंनि मोदोमाव आखाइ दाहो दादां नोङो। दासो जोबोद खुसिना नोङो। हे गसाइ बे हाबाथाय बिदिनोसै बेनि थाखाय खर' साथारला आङो। आंहाथ' रावबो गैला जेरैथिंबो नाय हारसिं थानांगौ। दुखुबाबो सुखुबाबो नोंनोसै आंनि आंगो। जौ आरो गोजौ नोंनो आंनि सना। आहा आंहाथ' दा बिसिबो गैला फिसाबो गैला गासिबो थैनानै थांजोब्बाय। मालाय गोजौ गुफुर हादोराव थांनानै थाहैबाय। आंबो दाबावैनो बे बिगासे बिगानै हाखौ फाननानै लोंस्रानानै गोलांसै आंबो।